लोगोफोर आंनि मुङा मुस्रि सिकन बर' आं उदालगुरि जिल्लानि गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ सिगांग्रो जासिहरनाय जाबाय। दा दिनैहाय खन्थाइ बिबार थुनलाइयारि हानजाया जा मोनसे अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय लादों दा बेवहाय आंबो आं गाव सुजुनाय दोंसे खन्थाइखौ आवरायनानै बे बादायलायनायाव बाहागो लानो सानदों। आंनि खन्थाइनि मुङानो जाहैबाय आगान। आगान जोनोम आंनि बुहुम बिखायाव सिमां आंनि गेदेमा सुबुं जानायनि इयुन जोलैखौ सैथो लामा दिन्थिनायनि सैथोनि लामाजों खामानि मावनाया जागोन आंनि दोहोरोम थांखिया आंनि इयुन जोलैखौ सिनायथि होनाय गुनि गियानि खालामनाय बेनो हारिनि धोन जोरनानै थाथों आंनि सोरजि गालांगोन आं आगान इयुन जोलैनो थार लामा दिन्थिनायनि। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।